लोमबाय नै आंनि आथिंखौ लोमजोब्बाय नै गोथौआ औ ना लफाय जाबाबो बेवहाय दैयानो अभारद्राय जाबाय औ नै गोथौथार थाख्लायनि बायदि नै दैबाना जोब गासिबो दैबाना जोब बेनि आयौ देरलाव सरबाय नामाथाय नै बे गासिबो दैबाना जोब नै लामाखौ लोमबाय माबा खारलांबायसो नै बेनिफ्राय बे दैबाना जोब बे दालांमोन बाव फैलाबायो जों सम सम बैनो दालायमा बेजों दैबाना जोब गासिबो बैनो सिन्थि जराया